दिमाकुसि दख'रा एबसुआ जिउ राहा दानाय आरो थुलुंगा होनाय हाबाफारि बानजायदों। दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय सानखालि ABSTG बिल्डिंआव थाखो 10 निफ्राय लानानै डिग्रीआव फरायफुबाय थानाय दख'रा आफादनि सिङाव थानाय खमैबो 200 निबो बारा फरायसाफोरखौ लानानै जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखां होनाय हाबाफारि लानाय जायो। जाय हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाफैना बेखेवना होयो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि अनसुमा बसुमतारिया। बेराफारसे बे हाबाफारियावनो बेरगाव महकुमा जिल्ला बेंगिरि रिंखां मोसाहारि, दिमाकुसि ओनसोलनिफ्राय बावैसो सान सिगां रायपुर NIT निफ्राय बिटेक उथ्रिसार जाना फैनाय रिंसार बर' बिथांमोनहा जिउ राहा दानायनि बागै फरायसाफोरजों गुवारै हाबाफारियाव सावरायनाय जायो। बेजों लोगोसे बेफोरबायदि हाबाफारिफोरखौ लाबोबाय थानायनि जाहोनाव दिमाकुसि हालामाव MBBS NDA एग्जाम आरो बायदि गोबां आनजादफोराव उथ्रिसार जानाया दिनैनि सानाव बांबोनायखौ जों नुनो मोननाय जादों होनना दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लबराम बर'आ जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बानजायनायाव दिनै जोङो जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखांनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लादों। स्पेसियेलि जायफोरा मेट्रिक आनजाद लिरखांबाय आरो हायार सेकेन्डारि आनजाद लिरखांबाय, लोगोसेनो थाखो 10 फरायबाय थानाय फरायसाफोर आरो डिग्री फरायबाय थानाय फरायसाफोरखौ लानानै जोङो दिनै नैबे दिमाकुसिनि ABSTG बिल्डिंआव केरियार काउन्सिलिं काम मटिभेसन बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै हांख्रायदोंमोन जोंनि बेरगाव साब डिभिजननि मानाव गेदेर SDO सार बिथां रिंखां मोसाहारि, आरो बिथाङा जोंनि गेजेराव फैदों जोंनि हांख्रायनाय बायदि, आरो बिथाङा फरायसाफोरजों खमैबो 2 घन्टासिम बिथाङा सावरायलांदों। जों जोबोद गोजोनदों। आरोबाव जोङो हांख्रायदोंमोन जोंनि दिमाकुसिनिनो रायपुर NIT निफ्राय बिटेक पास खालामनाय आरो थांनाय APC आनजादाव बिथाङा प्रिलिम्स मेन्स पास खालामदोंमोन, नाथाय भाइभायाव बिथाङा थालांदों, आरो बिथांखौ जोङो दिनै बेहाय हांख्रायदोंमोन आरो बिथाङा जोंनि गेजेराव फैदों आरो बिथाङाबो फरायसाफोरजों सावरायदों। आरो बिथांजों लोगोसे दिनैनि नैबे हाबाफारिखौनो बेखेवनानै होनो थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिथां सोलोंथाइ नेहाथारि जों बिथांखौ हांख्रायदोंमोन, आरो बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै दिनैनि मेलखौ बा हाबाफारिखौ बेखेवनानै होदों। साबायखर बावहरदों जोङो साफ्रोमबो बाहागो लानो हानाय जोंनि हांख्रायजानाय आलासिफोर, लोगोसेनो फरायसाफोर आरो बिथांमोननि बिमा बिफा, जाय बिथांमोना दिनैनि नैबे हाबाफारियाव लोब लोब फैनानै जोंखौ मदद खालामफैबाय। बिनि थाखाय जोङो दिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर जासिहरो। बेबायदि हाबाफारिखौथ' सोलिनानै खालामना लाबोबाय थादों। बिनि फिथाइया हालामाव माबायदि? मा होनदोंमोन? बिनि फिथाइया माबायदि गोहोम गोलैदों? दिमाकुसि हिसाबै जुदि जों नायोब्ला दिमाकुसियाथ' मोनसे समाव ओरैबायदि एरियामोन जाय एरियायाव जोङो मा होनना बुंगोन फार्स्ट डिभिजन फरायसा बिदि जों मोननो थाङामोन, आरो बिदिनो इन्जिनियार डक्टर बा मोजां मोजां बेबायदि मा होनना बुंगोन बेखौ प्रफेसन लाइनाव जोङो बेबायदि फरायसा मोननो हायामोन। नाथाय आथिखालाव जुदि नायोबा दिमाकुसि हिसाबै गमायैनो सोलायनाया फैदों होननानै जोङो सानो। दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मिशनफोरखौ बिथा खालामनानै दिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादाबो थांनाय माखासे समाव गुबुन गुबुन एडुकेसननि बेलायाव खामानि लाबोदों। बिदिनो केरियार काउन्सिलिं हाबाफारि, मटिभेसन हाबाफारि, एखनबा थाखो 10 फरायसाफोरनि थाखाय कचिं क्लास, स्पेसियेल क्लास नैफोरबायदि हाबाफारिफोरखौ लाबोबाय थानाय जादों। आरो बेफोरखौ नोजोर होयोबा गमामायैनो दिमाकुसियाव एसे सोलायनाया फैदों, जों बेखौ हमनो हायो। आथिखालाव जुदि जों नायोबा दिमाकुसियाव MBBS पास खालामनाय आरो MBBS पारसुआर जों फरायसाफोर बिदि जोङो मोननो हादों। इन्जिनियार पास खालामनाय फरायसाफोर मोननो हाबाय। इभेन NDA आर्मि बे लाइनावबो फरायनाय जोङो बेबायदि फरायसाफोर जोङो मोननो हादों। आरो बेफोरखौ जुदि नायोबा गमामायैनो दिमाकुसिया सिगांनि कम्पेरिजनाव आथिखालाव एसेबाबो सोलायदों। आरो जों जे खामानि मावदों रायजो राजाफोरनि मदद हेफाजाब, बियो गमामायैनो गोहोम खोख्लैनो हादों होननानै जों फोथायो। गुनगोनां
सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय। HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्टस स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4-year आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्टसआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरि आरो ससिय'लजि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो बिकमनि थाखाय फाइनान्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरि फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।